बे समाव मोनसे गोनां रादाब बारग' एनडिएफबीनि एनआईएनि केसखौ लानानै एक्स एनडिएफबी वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारिनि बिबुंथि एक्स एनडिएफबी वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारिया बारग' एनडिएफबीनि एनआईए केसखौ आसामाव लाबोनायनि सायाव गोनांथार बाथ्रा बुंथिदों। एक्स एनडिएफबी वेलफेयर एसोसिएशननि आफादगिरि रुजुग्रा मुसाहारिया बुंदों 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआरनि सुक्ति बायदियै एनडिएफबीनि मुङाव जेसेबां केसफोर दङ बेखौ फोजोबनांगौ। नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि बिटिआरनि सुक्ति मथे जेसेबांखिनि एनडिएफबीनि नामाव केसफोर दङ बेखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जायफोरा दासिमबो बारग' एनडिएफबीनि एनआईएनि 52 केसफोर दङ बिथांमोना गुवाहाटीनिफ्राय लानानै आसाम नाङैनो गुबुन गुबुन जोबथेसालियाव दङ। बिटिआर सरकार एबसु आरो एक्स एनडिएफबीआ भारत सरकार आरो आसाम सरकारखौ नारसिननानै बारग' एनडिएफबीनि एनआईएनि केसखौ आसामनि गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव लांनानै बेखौ फोजोबनायनि दाबि होदोंमोन। बेखौ भारत सरकारा आरो आसाम सरकारा गनायथि होनायनि उनाव जेसेबां बारग' एनडिएफबीनि एनआईएनि केसफोर दङ बेखौ आसामनि गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव लाबोनाय जाबाय। लोगोसे बिसोरखौ हगारनांगौनि प्रसेसखौ खालामनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ खावलायदों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया जोंनि खावलायनायखौ गुरुत्व गोनाङै गनायनानै लादों होननानै बिथाङा बुंथिबावदों। नंगौ थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारिनि जि बिटिआरनि सुक्ति मथे जेसेबांखिनि एनडिएफबीनि नामाव केसफोर दङ बेखौ उइथड्र खालामनायजों लोगोसे जायफ्रा दासिमहालागै एनआईएनि केस गासै 52 दङ एक्स एनडिएफबीनि सोद्रोमाफोर बिथांमोना गुवाहाटीखौ लानानै गुबुन गुबुन जेलाव दिनै आसाम नाङैनो दङ आरो बेखौ जिहेतु एनआईएआ माने सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बेखौ लानानै फैदोंमोन आरो बेखौ बे सुक्तिनि आधार मथे केसखौ फोजोबनांगौनि थाखाय जोङो एक्स एनडिएफबी हिसाबै आरो लोगोसेयै बिटिआर सरकारनि जाय खुंगिरि बिथांमोननि नाजानायजों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोननिबो दङ बिथांमोननि नाजानायजों जों दिनै आसाम सरकारखौ नारसिननानै लोगोसे भारत सरकारखौ जोङो नारसिननानै बेखौ आसामाव लांनानै माने गुवाहाटी हाइकर्टनि सिङावनो लांनानै बेखौ मोनसे फोजोबनायनि प्रसेसआव एबा जेल जाहोनायनि प्रसेसआव जोङो खालामनो थाखाय जोङो जि डिमान्ड होदोंमोन दाबि होदोंमोन बेखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा दिनै गनायबाय आरो गनायनायनि उनावहाय गनायथि होनायनि उनाव दिनैहाय जेसेबांखिनि एनआईएनि केसफोर दंमोन बेखौ गासैबो आसामनि हाइकर्टनि सिङाव लांबाय गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव लांबाय आरो दा बेखौ फैगौ 20 मेनि गेजेराव मोनफ्रोमबो माने जिल्लानि सेसनफ्राव बेखौ माने बोरैहाय फोजोबनो हायो लोगोसे बैसोरखौ हगारनांगौनो बेखौ प्रसेसखौ खालामगोन होननानै चिफ मिनिस्टार बिथांनो जों दिनैहाय बेखौ माने लोगो हमनानै जोङो माने डिमान्ड होदों एबा बिथांखौ जों खावलायदों फोरमायदों आरो बिथाङा खोब गुरुत्व होकारे बेखौ माने जोंनिफ्राय मिथिनानै बिथाङा बे एक्सेप्ट खालामदों आरो लोगो लोगो जेसेबांखिनि बे जेल अथरिटि लोगोसे पुलिस अथरिटि बिथांमोननि सिमहालागै मेसेज हरदों जोंनि मोखाङावनो आरो गतिके बेयो खोब मोजां प्रसेस जादों प्राय 800नि बारा जोङो बे केसफोरखौ जों फोजोबनायनि प्रसेस मोनसे खालामनाय जों आवगायबाय आरो बेखौ जोङो जेसेबां दिनहालागै माने जोंनि एक्स एनडिएफबीनि नामाव बा एक्स एनडिएफबीनि केडार्सफोरा जायफ्रा जेल जानानै दं बिथांमोनखौ केस फोजोबनांगौ बे जोंहा जिहेतु दफायावनो दंखायो बेखौ जोङो मावफुंनो थाखाय जोङो नाजाबाय थादों। जोंनि बड'फा उपेन्द्र ब्रह्मनि रुंसारि दिनैनि दिनाव जोङो एक्स एनडिएफबी वेलफेयर एसोसिएशननि गोथौयैनो दुखु फोरमायनायजों लोगोसे मोनसे मोजां खौरांबो दिनैहाय जों गासैबो गोदान दिल्लीयाव दंफैजोबो जोङो बे लामा बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बेजों लोगोसे जोङो दिनै दहाय फुङावहाय जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौहाय जों लोगो लादों लोगोसे गोबावनिफ्रायनो नांथानानै थानाय जोंनि एक्स एनडिएफबीफोरनि जे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआईए नांनानै बिथांमोननि सोमोन्दै गोबाव समनिफ्राय रायलायबोखादों बेजों लोगोसे खोथा होनाय बायदियै एबा खावलायनाय बायदियै बिथांमोना रोखायै दिनै मोनफा मोनफा खामानिफोरखौ मावबोबाय थादों। दा दहाय सावरायनाय बायदियै
बिथाङा गासैखौबो खोथाफोरखौहाय रोखायदों आरो जोङो सिगांनिफ्रायनो डिमान्ड खालामदोंमोन जे NIA केसखौहाय सेन्ट्रेलनिफ्राय आसामाव लाबोनायजों जोंनि गासैबो बारग' सोद्रोमाफोरखौ उदां अखाराङाव लाबोनांगौ होननानै थिग बेबायदियैनो दिनै गमामायैनो बे खामानिया जाफुंनो थांगासिनो दङ जोंहा बे केस आसामाव फैजोब्बाय दा बेखौ मोनफ्रोमबो जायफोर जिल्लायावहाय पार्टिकुलारलि जिल्लायाव दङ लाइक क'क्राझार चिरां बिश्वनाथ बेफोरबायदि जिल्लायाव दङ दा जोंहा गिबि खेब हिसाबै क'क्राझाराव 20 मेआव जाग्रोदों मिजिंथिदों दहायबो जोंना आसामनि CM सारा फोरमायदों गासैखौबो नायबिजिरनानै मोजां राहा लामा लानायनि एबा उदां अखाराङाव फैनायनि हाबाफारिखौ लागोन होननानै फोरमायदों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 19 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 9678360226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।